सेस निगिथायाबो फिसौला मोनबाय आरो मेंग'। जास्ट दासो सफैदों उदालगुरि। प्रिति आरो गासैबो मामा बाबा न'आव सफैबाय आरो हान्थिबावनांगौ लामा दङ। दा सफैनानै रेस्ट खालामबाय। आबै दं, आदै दं, आयं दं। ओमफ्राय फाइनाल हमाथ' जोंना गोदान न' लुनो थांगासिनो दं मोनसे जायगायाव, बेखौ उनाव आपडेट होगोन। जिखुनु जा दिनैहाय मोनसे घटना जादों, आं बेखौ नोंथांमोननो खिथानि, ओमफ्रायसो नैबे फुल भिडिअखौ होगौ आं। बे जाहैबाय आंथ' दासान्दि माबायाखै नालाय, ओरै ओरै खारबाय थानाय जादों। जोंना बै जाय खामानि मोनसे लटारिनि, बेबो दा गोबाङा बुंदों सिगां एग्रिमेन्ट जाखानायफ्रा बे खेलाया जागोन। कर्टआ दा मोनसे नटिस होबाय, एबारनिफ्राय गोदानै लटारि होनो हानाय नङा। जिखुनु जा घटनाया नैबे, प्रितिनाव सासे मानसि दख'ना बिहरदोंमोन जाहैदों। ओमफ्राय दख'नाया मोननैबो थांबाय, मोननैबो थांनानै डेलिभार्ड जाबाय। डेलिभार्ड माने डेलिभारिया ओरैबायदियाव जायो, नोङो आनलेस एन्ड आनटिल नोंनाव थांनाय मेसेज अटिपिखौ होआब्ला बे डेलिभार्ड जाया। जुदि नों अटिपिखौ हराबा बे प्रडाक्टआ रिटार्न जानानै प्रितिया जे जायगानिफ्राय हरदों बेयावनो थांफिनो। दा बे मा जाबाय, प्रडाक्टआ डेलिभार्डबो जाबाय, ओमफ्राय बे मानसिया डेलिभार्ड जाखांबाबो आंनाव प्रडाक्टआ फैयाखै होननानै फैसाखौ बिहरफिनबाय थाबाय। 4000 सामथिं मोनदां बे आइजोआ। आंथ' बाव थाया, आंनो फैसाखौ नांफिनगौ, बे गोरा गोरा जाहरबाय आरो। बेखायनो मा खालामबाय, बेंगलनिफ्राय डाइरेक्ट रङिया फैबाय। रङिया फैनानै रङियायावहाय हाबावहाय डेलिभारि हाबावहाय नायबाय गासिबो। ओमफ्राय रेकर्डआथ' थाजोबखायो, मानो होनब्ला कम्पानिनि नाम्बारजोंसो डाइल खालामनांगौ नालाय डेलिभारि बयफ्राबो। दा रेकर्डखौ नायबाय, बे हिनजावा गाव रायलायदों, रिसिभ खालामनायनि मानायनि फंबायखौ थिनहरनाय भइस रेकर्डआ दंजोबो। ओमफ्राय बे बुंदोंमोन फनबो थाङाखै माबो थाङाखै, कम्पानिनिफ्राय बा डेलिभारि बयनिफ्राय मेसेजबो थाङाखै। उनाव जाहैबाय बेथ' नोंनिनो रायलायनाय होनबाय, रेकर्डखौ देखायहरबा औ आं रायलायदोंमोन, नाथाय बेलेगसो मोनदां बियो जाबाय, आं बारा फात्ता गैला, माबा माबि जालांबाय आरो। थ' बेबायदि, थ' बेखायनो आं बुङो जेनुवेनजों सोलि, थगायलायनांगौ दरखार गैया। प्रडाक्टआ मोनखाबायबा मोनखाबाय, मोनखानाय बुस्थुखौ मोनाखै बुंहरनाङा। जुदि नोंनि फंबाया लायनो थांदों, नों मिथियाखैबा नोंथ' कनफार्म खालामथारगोन, दिनैसिम बेसेबांबा गोबाव जालांबाय, थ' मोनखानानैबो मोनै होनहरनाय आरो फन सन थाङाखै होनबाय, बेसे थगायबावनो। फनाथ' नोंनाव थांदोंबो, गासिबो रेकर्डआवबो दंजोबो कम्पानिनि कल। डेलिभारि बय बेस्रा गोरिब, नों जुदि मोनाखै मोनाखै होननानै माबा थाबबाय थायोब्ला सोरहा टर्सार जायो। बै डेलिभारि जाय मोनसे शिपमेन्ट हैनायाव 10 थाखा 20 थाखाल' मोनजायो, नोंनो मोनसे प्रडाक्ट हैनायाव बा खायफा 3 गाहामल' मोनजायो किसुमानखौ, बेबायदिनिफ्राय नोङो सोबख्ल'नाय जागोन। मोनाखै मायाखै होनबा सोर फासिगोन, बैसो हैग्रायासो। बेखायनो बिदि खालामनाङा आरोना। आसा खालामो इयुनाव बिदि खालामनाय नङा, बेनो। ओमफ्राय जों दा ज' दंफैयो न'आव। लाभ इउ अल, आपडेटआ बेनो। सेस निगिथायाबो फिसौला मोनबाय आरो मेंग'। सेस मेंग' मेंगा दोननांगौ जाखो। नों थाइजौखौ मिथिया, थाइजौहा रायखसखांखागोन गाव। इण्डियानि नाम्बार 1 फिथाइ, फिथाइफोरनि राजा। जाबाय दे, फाफेथिं नांलिया। आयं बाबा निगिथायाबो फिसौ मोनबाय आरो नैबे आबौनि फंबायनि फिसाजो, थारमाने आंनि बिमानैसो जायो। बै आबै आबौनि फंबायनि बिसि, बे फंबायनि बिसि, बै आबौनि फंबाय।